खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ फारि जोबजासे नायलां। गेलेमुनि मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय अल इन्डिया वुमेन फुटबल लीग बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा खालामदों। फैगौ 23 मार्चनिफ्राय 31 मार्च अक्ट'सिम खुंफुंनो साखाफारा जानायखौ रोखा बुंथियो क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरखौ खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों। रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाया जोब्बाय। सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाय आरो बोसोरसालिया जथुम्माया सानथामनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों नावकाटानि बियाब बाथौ सिबिसालियाव खुंफुंजाबाय। मैया फुंनि समाव NF रिलिय' मालिगावनि आजिरा मोननाय सिनियर सेक्सन अफिसार खाथिराम बर'आ बेखेवनाय गोजोन हारिमुआरि हानजा सोनाय बियाबनि बारग' बिबानगिरिफोरखौ मान बावनाय जायो। सुक्लाय सेरफां बाथौ हायुंसा लाइसि बेखेवना होयो नावकाटा नवमिलन जौसिन फरायसालिनि गोरायुं रबिराम ब्रह्मआ। बेलासे समाव रबिराम बसुमतारिया मासि सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि गागि फोसावदिं नेहाथारि बुब्रुबाहोन स्वर्गयारिया। माइनाव आफादनि जानानै बिबुंथि लाखियो उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि दिपाली मुसाहारिया। गेवलां मेलाव बिटिआरनि एम रनेन्द्र नार्जारि, नावकाटा नवमिलन जौसिन फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि सानदीप बसुमतारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां बाथौ सिबियारि मेलेमजिबि आरो बियाबनि गं 25 गामिनि रोजा रोजा रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लायो। नोंथांमोना न'खराव एबा गावनि थाखाय रांनि गोनांथि जादोंब्ला मोजांथार मबाइल एपनि गेजेरजों एसे खम बिबांनि सुदआव गोरलैयैनो अनलाइन लन लानो हागोन आरो गिनांगौ जेबो गैया। जुदि नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला वाट्सएपआव मेसेज खालामनो हागोन। भिडिअनि डिस्क्रिप्शनाव वाट्सएप लिंकखौ होबाय। क'क्राझार सोहोराव BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि। 100नि बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफ्रा BPF दोलोआव जयनिं जाफैदों। बिटिआरनि गाहाय सोदोर सहर क'क्राझार नोगोराव थानाय BPFनि गाहाय मावखुलियाव BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि मावफुंजायो। 100नि बांसिन UPPL BJP आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि मददगिरिफ्रा BPF दोलोआव जयनिं जाफैयो। गोदानै BPF दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों BPF दोलोनि गागि दैदेनगिरि एबा बारग' मन्त्रि प्रमेल रानी ब्रह्मजों लोगोसे BPF दोलोनि MCLA देरहासार बसुमतारि, प्रकाश बसुमतारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। गसाइगावनि हाब्रुबिलाव सानथामनि हाबाफारिजों काराटे फोरोंथाय मावबादा खुंनाया थुंगेबाय। आथिखालनि लाइमोनफोरनि गेजेराव काराटे सोलोंथाइनि सायाव गोसो बोनो थांखिजों एकाडेमि अफ सेवाकाई गोजोरज काराटे आसामनि बानजायनायाव गसाइगावनि हाब्रुबिलाव सानथामनि हाबाफारिजों बेसेन नाङै काराटे फोरोंथाय मावबादा खुंनाया दिनै थुंगेबाय। बे फोरोंथाय मावबादा हाबाफारियाव गासै सा 60सो लाइमोनफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो मास्टार अफ इन्सट्राक्टर महरै श्यान प्रद्युमन थर आरो श्यान सन्जीब बसुमतारि बिथांमोनखौ बाहागो लानानै फोरोंथाय होनायखौ नुनो मोननाय जायो। गसाइगावनिफ्राय आमसुनि गोख्रों हुमखि। थांनाय 16 मार्च सानखालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फार्सिथि सप्ता सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव दिन्थिफुंनाय मोनसे हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारियाव मुसलमान हारिखौ लाजि फोनांनायनि गोख्रों अजद दैखांदों आमसुआ। बे हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारियाव सानै फरायसाखौ मुसलमान हारिनि दायनिगिरि साजायनानै पुलिसआ आखायाव हेन्डकाफ लगायनानै लावथिजों बुयै बुयै दिन्थिनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनायखौ लानानै गोख्रों बिबुंथि होदों आमसुआ। मोनसे हारिखौ बिथा खालामनानै हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारियाव बेबायदि दिन्थिनाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जादों। बेखौ माब्लाबाबो आमसुआ गनायनानै लानाय नङा। लोगोसे थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथायजों लोगोसे बिटिआर सरकारा बेनि सायाव बिजिरनानै होनांगौ होननानै
गोख्रों दाबि दैखांदों आमसुआ। रादाबा एसेनोसै, भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।